गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ फिन बावहरनाय जाबाय लोगोफोर। स' दायो आं दंफैयो खालाकटां होननाय जायगायाव। ओमफ्राय दा मेचिन गंसे फैगासिनो दं। ओमफ्राय नैबे मेचिन गंसेखौ एक्सचेन्ज खालामनो नागिरदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय स्किप खालामालासिनो। दा टेलारनिफ्राय बोख्लायनायखौबो देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांजोबबानो जाबाय। थ' लोगोफोर दायो आं नैबे लामाजों फैगोन आरो बिदिनो बेयाव नेबाय दं आरो आं दायो नैबे मेचिनखौ लानानै नेबाय दं आङो लोगोफोर। नैबे मेचिनानो मा मेचिन लाना हायखोलै दायोबा लामाजों फैबाय नै सफैबाय। यहाँ में उतरना पड़ेगा यहाँ में। हाँ ये सेट करना पड़ेगा। आनलड खालामगोन बे कमाक्सुखौ ओमफ्राय नैबे हुन्डाइखौ थिखोगोन लोगोफोर। लोगोफोर दायो आं नै मेचिनखौ टेलाराव थिखोबाय आरोना हुन्डाइखौ। बेनिफ्राय दा टेलाराबो जोबोद फिसा, जोबोद गिनायबो मोनदों मानोना बेलथायलाबायोना मेचिना खम गिलिर जायो। बे 22 टन गाहाम थायो। बेजोंनो बोरैबा टेलार थिखोनो रोङियाव बेलथायो मेचिनानो। नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आंनो सालायग्राया दा थिखोगासिनो दं आरोना लोगोफोर। दा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। नोंथांमोना बेबायदिनो गोदान नुबाय थागोन भिडिअ। मानो होनबा हराबो थौबायमोन ना बे समायाव, बेनिखायनो बारा भिडिअखौ लाजोबनो जायाखै। मानोना आं गावनो बिराद गिनाय मोनदों, बेनिखायनो आं भिडिअखौ लाजोबनाय जायासै आरोना लोगोफोर। बेनो आरो बे ससे थिखोजेननाया बेखौल' लानो मोनबाय। आसा खालामो नोंथांमोना जाहाथे उनाव मोजाङै नुबावगोन होननानै आं बेखौनो आसा खालामनानै थाबाय आरोना लोगोफोर।